खुलुमबाय, स्टुडिअआव आं रबिन बसुमतारी आरो बे समाव गुबुन हादर बांलादेशनिफ्राय मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। बांलादेशनि मोनसे सोमोनांथाव बिजिरसालिनि फोसावनाय, बारग' गाहाय मन्थ्रि शेख हासिनाखौ जिउ जोबजासिमनि साजा फोसावबाय बांलादेशआ। थांनाय 2024 मायथाइयाव फरायसाफोरनि सोमावसारनायाव सा 1400 सोमावसारगिरिफोरनि जिउ खहा जादोंमोन। बेनि दायावनो बांलादेशनि बारग' गाहाय मन्थ्रिखौ बांलादेशनि गोजा बिजिरसालिया मोनसे सोमोनांथाव जारिमिनारि रादाय फोसावो। बेनो जाबाय जिउ जोबजासिमनि साजा। थारैनो बांलादेशनि बेबायदि हादोरनि सासे बारग' गाहाय मन्थ्रिखौ जिउ जोबनायनि साजा फोसावनाया मुलुगनाङैनो मोनसे साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों। मख'जाथावदि थांनाय 2024 मायथाइनि जाय फरायसाफोरनि सोमावसारनाय, बे सोमावसारनाय समाव शेख हासिनाया बांलादेशनि गाहाय मन्थ्रिमोन आरो बे समावनो सोमावसारगिरिफोरखौ गला बारुदजों गावग्लुंहोनानै जिउ फोजोबहोदोंमोन होनना बिजिरसालिया फोरमान होयो, जेराव सा 1400 सुबुंफोरनि जिउ खहा जानो गोनां जादोंमोन। बेखौ दिथा खालामनानैनो दिनै बांलादेशनि बिजिरसालिया शेख हासिनाखौ जिउ जोबनायनि साजा फोसावो आरो फरायसाफोरनि जिउ फोजोबग्रा मास्टार माइन्ड होननानै दाय हमनाय जायो। नाथाय गुबुन फारसेथिं शेख हासिनाया अजद होयोदि बे फोसावनाया मोनसे राजखान्थिनिसो खैसार होनना अजद होयो बिथां बारग' गाहाय मन्थ्रि शेख हासिनाया। खुलुमबाय, स्टुडिअआव आं रबिन बसुमतारी आरो बे समाव गुबुन हादर बांलादेशनिफ्राय मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। बांलादेशनि मोनसे सोमोनांथाव बिजिरसालिनि फोसावनाय, बारग' गाहाय मन्थ्रि शेख हासिनाखौ जिउ जोबजासिमनि साजा फोसावबाय बांलादेशआ। थांनाय 2024 मायथाइयाव फरायसाफोरनि सोमावसारनायाव सा 1400 सोमावसारगिरिफोरनि जिउ खहा जादोंमोन। बेनि दायावनो बांलादेशनि बारग' गाहाय मन्थ्रिखौ बांलादेशनि गोजा बिजिरसालिया मोनसे सोमोनांथाव जारिमिनारि रादाय फोसावो। बेनो जाबाय जिउ जोबजासिमनि साजा। थारैनो बांलादेशनि बेबायदि हादोरनि सासे बारग' गाहाय मन्थ्रिखौ जिउ जोबनायनि साजा फोसावनाया मुलुगनाङैनो मोनसे साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों। मख'जाथावदि थांनाय 2024 मायथाइनि जाय फरायसाफोरनि सोमावसारनाय, बे सोमावसारनाय समाव शेख हासिनाया बांलादेशनि गाहाय मन्थ्रिमोन आरो बे समावनो सोमावसारगिरिफोरखौ गला बारुदजों गावग्लुंहोनानै जिउ फोजोबहोदोंमोन होनना बिजिरसालिया फोरमान होयो, जेराव सा 1400 सुबुंफोरनि जिउ खहा जानो गोनां जादोंमोन। बेखौ दिथा खालामनानैनो दिनै बांलादेशनि बिजिरसालिया शेख हासिनाखौ जिउ जोबनायनि साजा फोसावो आरो फरायसाफोरनि जिउ फोजोबग्रा मास्टार माइन्ड होननानै दाय हमनाय जायो। नाथाय गुबुन फारसेथिं शेख हासिनाया अजद होयोदि बे फोसावनाया मोनसे राजखान्थिनिसो खैसार होनना अजद होयो बिथां बारग' गाहाय मन्थ्रि शेख हासिनाया।